Hello everyone, दिनै जोंहा नै थाइजौ हानदों, आसार खालामनो होननानै थाइजौ हानदों। दायो गोजौआवहाय गाखोना दं हिनजावसो आरोना। रावबो हौवा मानसि गैयामोन नालाय हानना होग्रा, बेनिखायनो बेखौनो गाखोहोबाय, दान्दाबो गोलाव गैयामोन। बेनिखायनो बेखौ गाखोहोनानै हानबाय। नोंथांमोना जेबो बुंनाङा, जाहाथे बे गाखोनायखौ हानबाय हाननानै आसार खालामनो नागिरदों आरोना। नै दायो अरावहाय एसे माबाबाय, दै गुदुङाव माबानानै फुदुंनानै एसे बेखौ माने एसे रहाय होनानै लानो नागिरदों आरो। नोंथांमोना नायलांदो थाइजौ आसार बानायनायखौ। जों दायो माबा गुसु खालामबाय, गुसु खालामनानै दायो बेखौ हाबाय आरो, हानानै लाबाय जोङो बेखौ सिदा सिदा फिस फिस हाबाय आरो सान्दुङावबो फोरानबाय साननैसो। सान्दुङाव फोराननानै नै जों दायो बानलु गोरान होबाय, बानलु गोरान देनानैबो होबाय आरो दा गथा गथा एवनानैबो सोनानै होबाय आरो जानो मोजां जागोन होननानै। बेयाव जों जेबो होआखै, मस्ला एसे होबाय, ओमफ्राय आरो थाव होबाय, जों जेबो होआखै, सिम्पुलैनो बानायदों। जों ओरैनो जानो आन्था बानायदों आरो, रोंना रोङा होननानै माने नायनायदोंमोन। दायो नै बयामाव सोखांजोब्बाय, ओमफ्राय सोखांनानै दायो बेखौ दोनसिगोन, दोननानै उनावहाय जासिगोन आरो जोङो। ओमफ्राय मा होनो, आंनि भिडिअआ बिदिनोसै, एसेयावनो दोनथ'नोसै आङो भिडिअखौ। दे बाय बाय। थेंक इउ आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।